माने गुवाहाटियाथ' दानि बायदि बिराद डेभेलप नङामोन ना सासे जेन्टेलमेना साहा लोंनो थांदोंमोन आरोखि 20 बोसोर सिगां लामा सेरनि दखानाव थांनानै दखानदार बुंबाय ओइ साहा एक काप लइया जाहैबाय आरोखि बै समावहाय माने दानि बादि दामि दामि ग्लास माबा काप होआमोन ना साहा दखानावथ' बै दिंग्रिनि ग्लास होनाय जायोमोन ना माने आधा माइलनिफ्रायनो सिनायहरगोन आरोखि लाल साहा लोंदों ना गाइखेर साहा लोंदों नंगौ नामा नंगौबा आखाइखौ दानिया ओइ साहा एक काप लइया जाहैबाय साहा लाबोबाय दखानदारा फैबाय बोरैदि मासे मोस्रोम फिसा फैखो ओरैबायदि रागा जोंबाय बे जेन्टेलमेना सुखु नायनाखि सुखु आन्दा होननानै जाबायबाय आरोखि दखानदारखौ इमान लेथ्रा नाखि बुरबक जाम्बा बुरबक सेस गाज्रि भाषाखौ रायजोब्बाय आरोखि दखानदाराथ' बिराद सालाक जायोना ओइ 5 टका 3 टका साहा खाबो लइया हैगो यार जाहैबाय आरोखि यार कि फुरुवान हैले हातसे हैगो नाखि जाहैबाय थालिया थालिया थाइगानि साहा लोंनो फैगोन बेयाव मोस्रोम फैयाबा मैदेर फैगोन नामा थालिया बिदि जायो दा नों एसे एनै नाजानानै मा मोनगोन नङा होमबा बिराद नाजानांगोन ना ओमफ्राय आरो जोबनायाव होनबावबाय दखानदारा इमान स्टेन्डार्ड लागि जुदि 5 स्टार 4 स्टार हटेलाव किउ सहानाय ओइ आमार रास्ता दखानाव किउ आनिखौ लायो जाहैबाय दा बेनिखायनो रावबो जाम्बा जला रोङा अजानि बिदि भाषाखौ बाहायनाङा सोलोंबा बयबो रोङो नंगौना ना मानसिफ्रा अखाफोराव थांबायबा बे जाम्बाया सिगां जानो मा सिगाङाव थालिया बिदि माने गारामाया रानखांदों आंना माने बोलो होनानै खननाय बुंनाय जाबायथ'